हरलायबाय अर्डार गवानिफ्राय गांनै नङा गांसे बुंहरदों आं नैबे गांनैल'सै कालारा जोबनायाव बुंबाय नैबे गांसेखौ नांगौ बे गांसेखौ नांगौबा खालामनो हागोन अर्डार आरो नांबावगौनो बिथांनो क्रक्स गाबफोरखौ देखायदों जोबनायाव बुंबाय नैबेखौ नांगौ नुदोंथ' समायना ने आन्द्रा मान्द्रा क्लथिं स्टोर सोरनोबा नांगौबा खालाम अर्डार बेखौ लायो 450 आरो बेखौ 850 डेलिभारि चार्जआ एक्सट्रा दे दिनै आं जोबोर दुखु सासे सिख्लानि थाखाय नङा नायलाय आंनि दखाननि मोखाङाव जादों दिनै मैगं बाजार रायथाव जायाबो होखारथाव जायाबो मा मैया सोर कास्टमार फैबावनांगौ दे आंनाव फालांगिया जाबाय आंनि खहा नोंथांमोननिसिम ब्रेकिं आपडेट नैबे 6 पकेट हाफ पेन्टखौ नांगौबा खालामनो हागोन अर्डार साइजआ एभेलेबेल गैला 30 32 34 बेल'सै दामा जागोन अनलाइनफोरनि थाखाय 480 अफलाइनफोरनि थाखाय 500 रां नांगौबा खालामदोसो थाब नङाबा नांगोनबो आन्दाय दे थाथ'लायदो उनाव होलायनोसै आपडेट